खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझार जिल्ला कमिटि BPF नि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्मा खुंदों कक्राझार आयेन फरायसालिमानि बानजायनायाव दायनिगिरिनि हेंथायै हानजा सुरदों 9 मे अक्ट'नि फुंबिलियाव बारनाय बारहुंखाया गोबां खहा लाबोदों आरो खुंगा 81थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिदों दानिया फैदो गुबै रादाबाव कक्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि अडिटोरियाम नब्लाङाव कक्राझार जिल्ला कमिटि BPF नि खुंगा ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्माखौ 9 मे अक्ट' सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय कक्राझार जिल्ला कमिटि BPF नि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलनि हाबाफारियाव आसामनि मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्मजों लोगोसे BTC नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारियाबो बाहागो लायो लेके आसाम गवर्नमेंटे एप्रुव करा নাই কিয় এপ্ৰুভ কৰা নাই ইয়াৰ বহুত ডাঙৰ নিৰ্বাচন কৰি পঠিয়াই দিয়া প্ৰতিনিধিসকলে আমাৰ অঞ্চলৰ ৰিপৰ্ট আপডবিলাক যাতে নাহে অসুবিধা যাতে আমাৰ সমাজত সৃষ্টি নহয় তাৰ কাৰণে তেওঁলোকে সেই মঞ্চত কথা ক'বৰ কাৰণে সুবিধাটো পায় এনেকৈ এই প্ৰতিনিধিসকলৰ যোগেদি আমাৰ অভিযোগবিলাক দূৰ কৰিব পাৰিম ৰিপৰ্ট আপডবিলাক আমি দূৰ কৰিব পাৰিম আৰু সেই গতিকে তেওঁলোকে আমাৰ ৰক্ষক হয় সমাজত কিছুমান বেমেজালিৰ সৃষ্টি হয় তাৰ কাৰণে সাৰে সুধিছে ৰাইজক মাইক্ৰোফোন গোটেই ৰাইজকে দিছে যে আপোনালোকে কওক যে পেপাৰত যিটো দেখা কথা টিভি যিটো শুনা কথা ৰাইজৰ ওচৰত যে কৰে বা আহি পেলাই এনেকে কথা কয় সেইবোৰৰ কথাটো লৈ পেলাই আপোনালোকে বিশ্বাস কৰে আৰু যদি বিশ্বাস কৰে কি ক'ব বিচাৰিছে আপোনালোকে অপেনলি কওক যে কোনোবা নিজৰ মাটি বেচিব বিচাৰিছে বেচিব পৰা নাই কাৰোবাৰ মাটি কিনিব বিচাৰিছে কিনিব পোৱা নাই নিজৰ মাটিটো নিজৰ ল'ৰাক ট্ৰান্সফাৰ কৰিব বিচাৰিছে পোৱা নাই কি তেনেকুৱা ঘটনা হৈছে মোক কওক কোনেতো তেনেকুৱা এটা ইনষ্টেন্স লৈ পেলাই ক'ব পৰা নাই সুধিছেহে কিবা এটা আইন নতুন বনাইছে নেকি ন ছাৰে কৈছে ন আৰু সেইটো কৈছে আমি BTC লৈকে আসাম গভৰ্ণমেণ্টে এপ্ৰুভ কৰা নাই কিয় এপ্ৰুভ কৰা নাই ইয়াৰ বহুত ডাঙৰ কনস্পিৰেচি আৰু ৰাজনৈতিক ষড়যন্ত্ৰ ইয়াত আছে যেতিয়া সেইটো এপ্ৰুভ কৰিব তেতিয়াই BTC চৰকাৰে বা BTC এই ৰাজনৈতিক সেটআপে এম্পাৱাৰ হ'ব সেই কথাটো ভাল নোপোৱা ব্যক্তিসকলে এতিয়ালৈকে ৰখাই আছে কিন্তু ৰখাব নোৱাৰে थांनाय बावैसो सान सिगां कक्राझार सहरनि शान्तिनगराव सोमजिनाय उन्दै बैसोनि गथ'साखौ सासे बोराय बैसोनि सुबुङा जिनाहारि खालामनाय जाथायनि हेंथायै दायनिगिरिखौ गोख्रैनो साजा होनांगौनि दाबिजों बुधबाराव कक्राझार सहराव हानजा सुनाय हाबाफारि दिन्थिफुङो कक्राझार आयेन फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बानजायनायाव दिन्थिफुंनाय हानजा सुनाय हाबाफारियाव कक्राझार आयेन फरायसालिमानि गोरायुं रिता बसुमतारीजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो We want justice! We want justice! यही रेली किसी डिमांड करे अपना लोग আমি তাৰ শাস্তি ডিমান্ড কৰোঁ আৰু নেক্সট যেতে এনেকুৱা একো নহয় তাৰে ডিমান্ড কৰোঁ হয় তাৰ কাৰণে অলপ প্ৰশাসনে যেনে আমাক চাই আৰু চৰকাৰৰ ফালৰ পৰা যাতে তেনেকুৱা পুৰা এটা পিচ ৰেলী এটা অৰ্গেনাইজ কৰিছোঁ ইন কলাবৰেশ্যন উইথ কোকৰাঝাৰ মিউজিক এণ্ড ফাইন আৰ্টছ কলেজ উদ্দেশ্য কি আপোনালোকৰ আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল আমাৰ এই কোকৰাঝাৰ বুলি নহয় আমাৰ সোসাইটিতে আমাৰ আজিৰ ডেটত the incidents of rape have been increasing in a speedy manner so our demand is just for a rape free society not especially with regard to the minor but also with regard to the other women that means we want justice and as soon as possible quick action has to be taken and justice should be fast tracked and the victim should get all the treatment facilities and the compensation amount from the government and there is also a rape victim scheme facility given by the DLSA group more than हादोरजों लोगोसे आसामनि दाब दाब जिल्लाफोराव आरो BTC नि दाब दाब ओनसोलफोरावबो
बुधबारनि फुंबिलि हरखाबै बारनाय सारअन्थाइ आरो बारहुंखाया गोबां खहा खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला गोसायै बारनाय बारहुंखा आरो सारअन्थाइया न' बां बुखारलांनायजों लोगोसे जिब जुनार मानसि दुमसिफोरनि जिउ खहा खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रह्म धोरोमनि गायसनगिरि आरो फोसावगिरि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गा 80थि रुंसारि सानखौ काजिगामियाव 9 मे अक्ट' सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काजिगावआव खुंफुंनाय गा 81थि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय सानजौफुआव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो डक्टर कामेश्वर ब्रह्मआ। मख'नाय जायोदि गेवलां मेलनि हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। क'क्राझार जिल्ला कमिटि BPFनि गा 3 बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। क'क्राझार आयेन फरायसालिमानि बानजिनायाव दायनिगिरिखौ साजा होनांगौनि दाबिजों हानजा सुरदों। 9 मे अक्ट'नि फुंबिलियाव बारनाय बारहुंखाया गोबां खहा लाबोदों आरो खुंगा 81थि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिदों। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।